खुलुमबाय बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे भिडिअ हगारनाय सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दलवाबारि गामियाव बिफा चरण ब्रह्म, बिमा उमाना ब्रह्म, आंगो फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि भगतराम ब्रह्म गोबाव समनिफ्रायनो लोमजानानै दङमोन। दुखुथिया नखरा फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार आर.एन.बि सिभिल हस्पिटाल, एम.आर.एम हस्पिटाल आरो बि. बरुवा सेन्टार इड गुवाहाटीआव बैफोर बायदि फाहामथाय लासेयावबो फाहामनो हायाखै होननानै फोरमायदों। बेनिखायनो दुखुथिया नखरा गावनि आंगो फिसाज्लाखौ गोरलै देहा फाहामफिननो एबा फाहामथाय लानो थाखाय सेन्टआव लांनो थाखाय गोबां रां नांगौ जादों। बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जा हायो एबा अननो मदद होनो खावलायदों दुखुथिया नखरा। बेनिखायनो बयबो थाबैनो फाहामथाय लानो हानाय बायदि बिथांनि एकाउन्ट नाम्बारआ जाहैबाय 339526712990। एकाउन्ट नाम्बारआ जाहैबाय 339526712990। आइएफएससि क'डआ जाहैबाय SBIN 0007421 SBIN 0007421 आव खौरां लाहरनो थाखाय 9365023474। खौरां लाहरनो थाखाय मबाइल नाम्बारआ जाहैबाय 9365023474। मबाइल नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै आङो। थारैनो कर'ना भाइरासखौ लानानै सुबुंफ्रा बेसे सांग्रां, मानो थिखानाय नेमखान्थिखौ मानियाखै? नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनो थाखाय खावलायदों राइजोफोरखौ सरकारा। सरकारनि मोनसे गोख्रों राहा ट्रेन्सजेन्डारफोरनि थाखाय 1500 रां अनसुंथाइ मोनगोन। गुफुर फागस आरो गोसोम फागसनि उनाव गोमो फागस इसिद ओंखारसिगोन।